माबायदि खाफालांना सानै फिसालानिबो सानै बिसि लाबोना होबाय नाथाय सानै बिहामजो थाखानानैबो न'नि गासै खामानिखौबो आंसो मावजोबनांगौ हे इसोर। मैं इतनी सुंदर है तो क्या करूं? मावजि बायदि मोखांखौ लाना माखौबा एसेबां देलायसोयो? ओइ गालि नों आंखौ माबा बुंदों नामा? ओहो जेबो बुङाखै आब', नोंखौ दिनै जा समायना नुदों आब'। समायना नुबालाय माथो नुनो? नों आंनि हासबेन्डआ 5,000 सना लाबोदों आंनो। नोंना हासबेन्डआ बिदि सना नोंनि थाखाय माब्लाबाबो लाबोनाय नङा। आब' नोंजों जों कम्पिटिसन खालामनो नागिरदों नामा? बायनो गोसोबा आंनो बिथाङा 10-12 जरा सना लाबोनो हायो। रियेलि? आब' नों जेसेबां सना रुफायानो गान नोंखौ मावजि बायदियानो नुखागोन, जेबो समाया नोंजों। गालि नोंहा एसेबां साहस आंखौ नों मावजि मोखां बुंदों? गालि आं नोंखौ दिनै नागारखाया सेन्देलखौनि दं। आयौ मा जाखो बिहामजो सानैया? मा जाखो? हाय आइदै नै खोनादोंना आंनो 10,000 सना नांगौ। 10,000नि आंखौ बानना लाबोनांगौ नामा? आं जेबो मिन्थिया, आंनो 10,000 सना नांगौ। नों आंनि थाखाय गाबोननो लाबोनांगोन। सना 10 थाखानि सना लाबोब्लानो जाया नामा? सगाव मेरला 10-20आवनो मोनसियो। नै नोङो आइदै नाय नोंनि बिदाखौ नाय मालाय आब'नि थाखाय 5,000 सना लाबोना होदों। आरो नों आइदै आं खुनु प्रकारावनो आब'नि सिं जाना थानो हाया। स' आंनो 10,000 सना नांगौ आरो नों गाबोननो लाबोनांगोन बेखौ। आरो आं सानसे बिनि थाखाय किडनिखौबो फाननांगोन। सना बियो आब' नोंनि सिङावथ' थाया आङो। नै नाय नै बेहाय दख'ना गांनैसो दं, बेखौबो सुना हो। नै खोबो सुना हो। आइदै सिं सानाया थारला आंनिया। बिहामजो आंनिया सिं सानाया बारा जाथारबाय। नै सिलाखौ नोंसोर सानैया सिबफैदो।
बिदिजों जानाय नंलिया सानैबो मोनसे खामानिखौनो मावा लोगोसे आंनि फिसाला सानैखौबो जाखोला जोबसिगोन खालि सना रुफा गाननाय जोमनायल' नांगौ बिसोरनो आं मायबा मोनसे राहा खालामनांसिगोन बिसोरखौ बिहामजो सानैबो जों फैलाय बेयाव जिरायलाय सानैबो नै बेवहाय नोंसोरनि आफानि आरो आंनि सम्पति दं बेवहाय बिथांनि खामायनाय गोबां रां आरो सना रुफा दं नाथाय नों जोंनो बेफोरखौ मानो खोन्थिदों आं बे बाउसखौ नोंसोर सानैनि गेजेरनि सासेनो होगोन मा बिदिब्लाथ' बे बाकसखौ आइया आंनोनो होखागोन मानोना आं गिदिर बिहामजो गिदिर बानो नोंनो होगोन नामा उन्दैखौसो बांसिन मोनखायो बयबो बेनिखायनो बेखौ आइया आंनो होगोन चुप आं बे बाकसखौ बेनोसो होगोन जाय आंनि गोसोखौ देरहानो हागोन आं लुगैनाय बायदि बिहामजो जानो हागोन नोंसोरनि आखायाव दानसेनि सम दं बाकसखौ नांगौब्ला आंखौ इमप्रेस खालामदो आरो सानैबो आंनि गोसोखौ देरहासारनो हायाब्ला आं गुबुननो हरनोसै बे बाकसखौथ' आंनो मोनथारनांगोन ओरैबायदि इमप्रेस खालामगोन आं बाकसखौ आंनोनो होखानांगोन नांगौ जायोबा ओंखाम ओंख्रिबो संगोन आं आइनि आथिं आखाइबो मालिस खालामना होगोन नांगौ जायोबा आं आइनि जि जोमखौबो सुना होगोन मुथथे बाकसखौ आंनो मोनथारनांगौ नै नोंथाङा खोनादोंना आं माबा बुंबाय थादों नों मबाइलावसो बिजि नै हरासिबा मानो लादों आंसो सिबगोन दिनै आंसो सिलाखौ सिबगोन आंसो सिबगोन हर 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 गारि आंसो सिबगोन हरासिबा आंसो सिबगोन गारि आंसो सिबगोन आंसो सिबगोन हर दिनै आंसो सिबगोन हर हरासिबा आंसो सिबगोन गारि आंसो सिबगोन हरासिबा आंसो आंसो सिबगोन सिबगोन हर आंसो सिबगोन हर दिनै आंसो सिबगोन हर आंसो सिबगोन हर दिनै नोंहाथ' बैसोबो जाबाय मोदोम आखाइ सानाय जायोना हराय आं नाना होनि हगार आंसो मालिस होगोन हगार आंसो मालिस होगोन हगार आंसो नानांगोन आंसो नानांगोन आंसो नानांगोन आंसो नानांगोन आंसो नानांगोन आंसो नानांगोन सानैबो लोगो नांनानै नागोन दे नों आखाइखौ ना आं खर'खौ नानसै नै आब' दानसे जानो सप्तासेल'सै माथो आरो जों सानैनि सासेयाबो आइखौ इमप्रेस खालामनो हायाखै माथो औ बेनोथ' सप्तासेनि गेजेराव जों सानैनि सासेयाबो आइखौ इमप्रेस खालामनो हायाब्ला बाकसखौ गुबुननो हरोनो ना बिदि जानो होआ जों बे बाकसखौ जोंनो नांथारगौ नोंसोर बाकसखौ मोननो लुगैदोंना बेनि राहाया जोंनाव दं हौवाखौ बोरै इमप्रेस खालामनांगौ बेखौ जों मिथिगौ दे थाबैनो बुंदो जों आइखौ माबोरै इमप्रेस खालामनांगौ बेनि थाखाय नोंसोर सानैबो एना एनि सैया सैयि खालामनायफोरखौ नागारना खौसे जानो नांगोन नों आं आंनि नोंनि बिदिजों जानाय नङा जों जोंनि बेफोरबायदि बुंनो हानांगोन सानैबो अनलायना थानो हानांगोन मा हागोन नोंसोर खौसे जानो
आब' आगै आब' आगै आयै जोंनो जेबो नांलिया आयै दिनै नोंनि थाखाय जों सानैनिबो गेजेराव एसेबां अनलायनाय सोमजिबाय औ आइ फेमिलि माखौ बुङो आं दासो बुजिबाय आयै नों जों सानैखौ निमाहा होदो जाबाय दे फिसाफोर जाबाय दे जाबाय जों खालि गावनि बाथ्रा सानना नोंखौ जोबोर खस्थ' होदोंमोन आयै नाथाय बिदि माब्लाबाबो जालिया आयै औ आइ जों नोंनि मोजां बिहामजो जागोन आइ जोंखौ निमाहा होदो आइ जाबाय दे फाग्लिफोर आं नोंसोरखौ माब्लाबाबो गाज्रि मोनखायाखैमोन खालि नोंसोरनि गेजेराव अनलायनाय थानायखौसो नागिरदोंमोन आरो दिनै आंनि लुबैनाया जाफुंबाय